खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बर' समाजाव आथिखालाव मानसि गोमानाय, हाबा जाखानाय, गथ' गोनां एबा फिसाय गोनांखा आइजोआ खारनाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। बेबादिनो फिन आरोबाव चिराङाव बिहामजो खारनाय जाथाय। 1.5 बोसोरनि फिसा हौवाखौ लाना गुबुन हौवाजों खारनायनि सन्देह। जाहोन गैयालासे फिसायनि न' गारना खारदों रुमा नार्जारिया। फिसाय गैयैखौ खाबु लाना गुबुन हौवाजों खारनायनि सन्देह खालामदों बिहाव बिखुनजोनि। थांनाय 9 जुलाइ सनिबार खालि 1.5 बोसोरनि गावनि फिसाज्ला गथ'खौ लानानै खारदों चिरां कुंग्रिं ओनसोलनि 1 नं सान्थिपारा गामिनि रिन्दाव नार्जारिनि बिसि रुमा नार्जारिया। दा बेनिखायनो सोरबाफोर रुमा नार्जारिखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 8135949435 नङाब्ला 8133039254 मबाइल नाम्बाराव खिन्थाहरनो खावलायदों नखरनि सोद्रोमाफोरा। दासान्दि थाद'नाय गैयाजासे अखा हाबाय थानायनि जाहोनाव दैबाना सोमजिनायाव गोबांथार आंखाल नुजाथिदों रायजो राजाफोरा। रायजोनि गोबां जायगायावनो दैनि गोहोमखौ नुनो मोन्दों। गोबां जायगायाव हालाय-हाफाय सोमजिहोदों रायजो राजाफोरखौ। बेबादिनो फोथार एबा न' बां थानो जानो उसुबिदा खोख्लैदों। बेबादि दैबानानि गेजेरावनो एबा दैबानानि थासारियावनो शिबसागराव सासे प्रेगनेन्सि आइजोआ फिसा जोनोम होदों। जाय आइजोखौ सावस्रि मावथि आरो SDRFनि हेफाजाबाव जोनोम होनाय गथ'खौ दिखांनानै लायो। बे थासारिया शिबसागराव नुजाथिदों। आसामनि दैबानानि थासारिखौ मिरु मन्त्रि अमित शाह बिथाङा टेलिफननि जोहै गिबि मन्त्रिनाव खौरां लाहरदों। दैबानायाव खहा सैनांनाय नखरफोरनो खहा सुफुंथाय एबा न' बां लुना होनाय आरो गोनांथि मददनि थाखाय सावरायो आरो थाबैनो मिरु नखर मन्त्रि बिफाननि थान्दैनि मोनसे दोलोआ आसामसिम सुलाद लानो थाखाय दैथायहरनायनि बाथ्रा फोरमायदों हादोरसानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। हादोरनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि न'नि गाहाय दरखंआव कंग्रेस दोलोनि सुबुंखान्थि गैयै आरो गाज्रि आखु दिन्थिनाया हादोरनि सुबुंखान्थिनि थाखाय मोनसे गिख्रंथाव खैफोद लाबोदों होननानै फोरमायदों मन्त्रि बिश्वजित दैमारिया। बिथाङा बुङोदि आं दिनै हादोर नाङैनो हादोरसा BJP मावख'आव कंग्रेस दोलोनि सुबुंखान्थि बेरेखा आखुनि हेंथायै खुंनाय मोनसे सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानानै हादोरनि सुबुंदारारि बेसेनफोरखौ फोजोबस्रांनायनि खैसार खालामनायखौ सोंखारिदों। फिन आरोबाव दादगारि हाथिसार BCDCनि मासिगिरि अबशालम बसुमतारीनि बाख्नायजाथाव खामानि। गावनिनो BCDCनि सिङाव थानाय गामिफोराव दैबाना जानानै हा खुरखानायखौ नायदिंनायनि उनाव फिन रायजो राजाफोरनो अननाय होदों मासिगिरि अबशालम बसुमतारीया। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय दादगारि हाथिसार BCDCनि सिङाव थानाय माजे बस्ती गामियाव अखा हानायनि जाहोनाव भुटाननिफ्राय दैनि बोहैबोनाय दैया देरनानै हा खुरखानानै गय आबादखौ गोबां खहा जानाय आबादखौ बासायनो JCBजों जावनानै गुबुनजों दैखौ दानगारनायनि एबा बेलेगजों हरनायनि खामानि मावनानै होयो मासिगिरि अबशालम बसुमतारीजों लोगोसे BCDCनि सोद्रोमाफ्रा आरो हाथिसार BPFनि प्राइमारि आफादगिरिजों आरो गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। ओनसोलनि मानिजाथाव सासे दैदेनगिरि हरि बिश्वाया JCBजों जावनानै गुबुनजों दानगारनानै होनायखौ मासिगिरि अबशालम बसुमतारीखौ साबायखर बावो। लोगोसे उननि समाव बेनिफ्राय साबसिन मावनानै होगोनखौ सोरखारनिफ्राय मिजिंथियो। लोगोसे हाथिसार BPF प्राइमारि आफादगिरि जसेफ बसुमतारीयाबो खामानि मावनानै होनायखौ मोजां जादों आरो उनावबो बेबादि मोजां खामानि मावलांबाय थानो हागोन होननानै बुंथिदों। गोजौ थाखोनि सोलोंथाइनि थाखाय BTC सोरखारनिफ्राय राङारि अनसुंथाइ हास्थायदों बोसोनगिरि मुसाहारिया। क'क्राझार जिल्ला दालवाबारि गामिनि थागिबि दाइरोम मुसाहारि आरो फुलेश्वरी मुसाहारिनि फिसाज्ला बोसोनगिरि मुसाहारिया आथिखालाव उत्तराखंड रायजोनि रुरके इन्डियान इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजियाव BTech आयदायाव सोलोंथाइ लागासिनो दं, जेराव गोबां रांनि गोनांथि जादों। गुबुन फारसेथिं गोरिब नखर जानायलाय बेफोर रांखौ हरनो थाखाय बोसोनगिरि मुसाहारिनि नखरा गोबां जेंनायाव गोग्लैना दं। बेनिखायनो गोजौ सोलोंथाइनि थाखाय आथिखालाव खुंथाय गोहोआव थानाय BTC सोरखारनिफ्राय राङारि अनसुंथाइ हास्थायदों बोसोनगिरि मुसाहारि लोगोसे बिथांनि नखरा। प्रमद बर'नि बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशननि मोनसे गेदेर जाफुंसारनाय।
प्रमद बर' सोरखारनि बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन मेडिकेल जोबथा बेचनि गेजेरजों सा 50नि गेजेराव सा 37नि फरायसाफोरा नीट आनजादाव उथ्रिसार जानो हादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायर सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रीम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो।
मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश एमएल बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।